आरो बर' रावनि थाखाय दिनै बर'नि लिरगिरिफ्रा बर' थुनलाइ आफाद बयबो जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनाव आं मिजिंथियो जे बर' रावा मालाबाबो गिनांगौ मोनसे थासारि थानाय नङा। मानोना जेरैबायदि बर' रावखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावदों, बर'आ मुलुगाव मोनसे मुंदांखा राव जानो हागोन, बे फारसे दावगालांगासिनो दङ। सिडुलाव हाबनाय लोगो लोगोनो बर' रावा जेरावबो जायगा मोननांगौ भारतआव आरो बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन जे रावखौनो बयनिख्रुइ फार्स्ट टारगेट लानानै खामानि मावदोंमोन। दिनै भारतआव गोबां रावारि मानसिफोर दङ दाबो, रोजानिख्रुइ बांसिन, नाथाय बर' रावा जे फारिलाइ 22आव हाबदों, 8थि सिडुलाव हाबनानै 22आव लिस्टआव जोंनिया दङ। दा बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। ओंखायनो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर, बर'नि लिरगिरिफोर, बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो दैदेनगिरिफोर आरो बर'नि दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर बावो आरो बर' रावनि थाखाय दिनै बर'नि लिरगिरिफ्रा बर' थुनलाइ आफाद बयबो जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनाव आं मिजिंथियो जे बर' रावा मालाबाबो गिनांगौ मोनसे थासारि थानाय नङा। मानोना जेरैबायदि बर' रावखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावदों, बर'आ मुलुगाव मोनसे मुंदांखा राव जानो हागोन, बे फारसे दावगालांगासिनो दङ। सिडुलाव हाबनाय लोगो लोगोनो बर' रावा जेरावबो जायगा मोननांगौ भारतआव आरो बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन जे रावखौनो बयनिख्रुइ फार्स्ट टारगेट लानानै खामानि मावदोंमोन। दिनै भारतआव गोबां रावारि मानसिफोर दङ दाबो, रोजानिख्रुइ बांसिन, नाथाय बर' रावा जे फारिलाइ 22आव हाबदों, 8थि सिडुलाव हाबनानै 22आव लिस्टआव जोंनिया दङ। दा बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। ओंखायनो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर, बर'नि लिरगिरिफोर, बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो दैदेनगिरिफोर आरो बर'नि दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर बावो आरो बर' रावनि थाखाय दिनै बर'नि लिरगिरिफ्रा बर' थुनलाइ आफाद बयबो जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनाव आं मिजिंथियो जे बर' रावा मालाबाबो गिनांगौ मोनसे थासारि थानाय नङा। मानोना जेरैबायदि बर' रावखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावदों, बर'आ मुलुगाव मोनसे मुंदांखा राव जानो हागोन, बे फारसे दावगालांगासिनो दङ।